लोगोफोरबो मोनसे थाइबें बागान बानायदोंमोन आङो नै दा एसे जाहांगासिनो दङ नै दा नै बेवहाय फिथाइ थायगासिनो दङ नै थाइसे थायहांबाय एसे देरबाय नै दासो जाहांगासिनो दङ एसे देरहांबाय नै दा बेयाव आं मोजां बानायनो हायाखै देग्लाय खालमासि बानायसिगोन देग्लायहाय एसे नायनायदों आङो माबायदि जायो बे फिथाइखौ नायनायदोंमोन आरोना आङो लोगोफोर देग्लायहाय गायनायदों माबायदि जायो ओंखायनो दा आङो बेखौ ओरैनो जास्ट ट्राइ नायनायदों बेवहाय दङ एसे बांद्रायबो गोनां गैया बिदिनो बानायगासिनो दं आरो एसे गावनो आन्था दङ 20-25थासो जागोन नामा ना बारासो दङ आंबो हिसाब लायाखै बिदिनो बानायलाबायदों आङो लोगोफोर जिखुनु देग्लायहाय मोजां थायोबा खालमासि साबसिन बानायगोन नैबायदि साननानै दं दा बिबार बारजोब्बाय नै बिबार हमगासिनो दङ दा बिदिनो बबेबा फिथाइया गिदिर जागासिनो दं दा आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन मोजाङै नायलांलायोफोर नैबो नै गासिबो बिफां मानि बिबार हमजोब्बाय लोगोफोर दा बेबायदिनो नै बैयावबो मोजां बिबार बारगासिनो दं नै बेबायदिनो दाखालि सारअन्थाइ गोग्लैनानै एसे गाज्रि जादों बिजौआ बायस'जोबदों नै